खिग्रायानो बेयाव जना खिनांगौ गसंना खिगोन नै गसंना खिग्राया गाइसफोर साखन्द्रा भिडिअ शुटिंनि भिडिअखौ नायनायनि सिगांनो नैबे जोंनि लोगोफोरजों लोगोसे जोबथा हराव इन्जय खालामनायखौ एसे नायना लाग्रोदो गाइसफोर भिडिअखौ स्किप खालामालासे नायजोब गाइसफोर डबल इन्टारेस्ट आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब प्लिज गाइसफोर गोदोर अफिसारफोरा मालाय माबानि गोजाननि फरायनायफोरा सामस ओंखाम जायो दे जोंफोरा गामि ओनसोलनि नालाय ओइ जोंनि जानाय रायखौ बुंजासो बेनोथ' आखाइनि जा गबागब जायो बेनिखायनो सोलोंदो जों सामस जानो एसे हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल सो गाइसफोर दिनै माने गुवाहाटीयाव जोबथा हर आरोना दिनै जोबथा इभिनिं लास्ट इभिनिं दिनैनिफ्राय गाबोन फुङाव आर्लि इन द मर्निं गाबोन थांनाय जासिगोन आरोना न'आवहाय माने जि खामानि दंमोन बे खामानियाथ' प्राय अलरेडि जाबाय दोहैनो जाजोबखांबाय ओमफ्राय दायो दा हरावथ' ट्रेनबो गैला नालाय गारि गैया बेनिखाय गाबोन फुङाव थांसिगोन आरोना ओमफ्राय दा हराव एसे लोगोफोरजों एसे इन्जय खालामनोसै बेरायनोसै होमबा भिडिअ नायलांबाय थादो गाइस इटु कर लास्टत आरो कट आमी आरो लिभत फसकारि যাব आजाव के नम्बरत যাব আমি 4 নম্বৰ ন 5 নম্বৰ 3 নম্বৰ হেই নহয় লাস্টত যাবা 4 নম্বৰ बाय 4 নম্বৰ গলে বহিলে কেনেকা পায় বহিলে কেনেকা পায় দে বহি মুৰ ঘুৰাই আছে বুলি কব সবই বহি তার মুৰ ঘুৰাইছে এই কাৰণে বহিছে দে 3 নম্বৰ পালে 3 নম্বৰ 3 নম্বৰত খানা আছিল 3 নম্বৰত হে পাইছে আমি 3 নম্বৰত যাব লাগিছিলে চাবি 2 নম্বৰত হে ফাটু 2 নম্বৰত इनके आब्दुल बुकुर चुके लगे आज दिन इतना है कॉफी शॉपी की बाकी भी पावा लागाय दों जोंहा दिम्फु दैया दिनैनि लास्टनि जाखावला जोबदो र फट' खेबनो र मोजाङै जा लास्टनि ना मोजाङै जा सेस बेखौ जों जायाबा सोर जाबावनांगौ नालाय दे आंबो जानोसै मोनसे बास बरिया ए अपना लगे की खाया रे दिम्फु लास्ट खाना लायथ' जानोसै हामा मबाइलफोरखौ माला दांबाय थानांलाय आं थांनो बासिदोंमोन गुवाहाटीनिफ्राय गोदोर अफिसारफोरा मालाय माबानि गोजाननि फरायनायफोरा सामस ओंखाम जायो दे जोंफोरा गामि ओनसोलनि नालाय ओइ जोंनि जानाय रायखौ बुंजासो बेनोथ' आखाइनि जा गबागब जायो बेनिखायनो सोलोंदो जों सामस जानो एसे जोंनि उनाव जानाय रायखौ बुंजासो नंगौना ने खिथिन नामा इसोर दंहाय रायखौ होनजासो नों बेनिखायनो जोंबो लासिंसिं मोननानै सामसथ' जादों आरोखि ओंखामखौ बिसिनि थाखायनो जा असमान जादों बिसिनि थाखायनो माने असमान जाजोबदों जोंफोरा माने आखाइजों मोनजायाखै ओंखायनो सामसथ' जानांदों सयथिनोबो न'आव थांनानै अमानिसो जाहैगोन आंथ' नै सासे मोनदों नै जोङो खस्थ' मोनदों जाफेरा आरो मा थिं थानाय धोनि थाखाय जागोन जों खस्थ' मोनदों नंगौ दा बिसिनि थाखायनो जोङो सामसथ' जानो गोनां जाबाय ने दैबो मोना गदियाव दै मोनबाबो ब्रह्मपुत्रनि दैखौसो लोंनांदों माथो दै मोना गुवाहाटी बायदि जायगा ओरैबायदि थाम्फै मा होननानै बुङो अयथासार थाम्फै अरजानानै मानसियानो लोरला जालायबायलै सयथिनोबो र' मा मावगासिनो बिसोरलाय मानसिफोरालाय खोमसि हेलो मानु आसे ना हाय को एक बार आमी तो रूमते आसे बोले को हाय बे रूमावहाय नैबे सासे ब्रादार आरो नैबे सासे ब्रादार बिसोरो बिराद इन्जय खालामो बे रूमाव जे सानैया ओमफ्राय सासेया आंजों लोगोसे दंमोन बै बे गोजौआव इन्सपिरेसन रुमाव
बिसोर सानैया बिराद बदमासि ओमफ्राय मुथि उन्दुआ बिसोर सानैया बेनिफ्राय र' बिसोर सानैया माबायदि खियो आं नोंसोरनो खिथानो जायगाखौ नैबे खिग्राया नैबेयाव जना खिनांगौ गसंना खिसिनो नै गसंना खिग्राया नैबेयाव गसंना खिग्राया नै बिनिफ्राय नैबे बे कागजखौ टयलेट पेपारखौ मा होननानै मोखां बुग्रा होननासो बुग्रा नायदों नोङो लागाव माथो थालिर मोनजालायगोनलै सैथिनो दिनै नै वालावनो लागाव दिनै हरसे बेखौनो नायनानै टाइम पास खालामसै नामा माब्लानि दिनाव वालाव फिल्म नुफिननायलाय सैथिनोबो गुवाहाटियाव हायबाय थानांगोनलै नोंफु वालाव औ दासो मोजां नुदों बरिया बाथरुमनि सिख्लाफोरा सैथिनोबो गुवाहाटियाव हायनानै बिदि खानाय गोलाव गोलाव जाजोब्बाय ना मा जाखो जोंलाय हाय दे लगा भाई साहब मेरे बाल को देख के थोड़ा गुस्सा मैं तो जंगल से आयो हुए रोजो रे सा मारिबि फटो मारिबि मोनफ्लांनांगौ आरो जोंबो सैथिनोबो बास बिस Hey, tuman lo ka pastor hoy, tena ka acting kuriba napai. Ini kan oleh video doa ini kan. Hidup wajah na. Hoise? Tarmane Guwahati dahi amar ekdom okosmat chuli to dibo egular na. Asli bacha ami. Isro rakhi bane. Okosor mane khan guli dahi phale amar chuli khan mane digoli gole beche. কি হল না জানো রে একদম আসলে পাইছো আমি মোটামি পাইছি নেকি র ইন্সপিরেশন রুম ইন্সপিরেশন বিল্ডিং টু ওই আকো কই আমাকে কি বল আকো একবার কই হাম নাকি বল Hey guys, video ko moja mondo like kalam de share kalam de are comment kalam de guys video ko bison din to bye bye